खुलुमबाय दिनै 3 डिसेम्बर 2023 रबिबार कर्नाटकानि बेंगालुरुआव सासे MBBS डिग्री आबुं खालामनाय फरायसाया MBBS डिग्रीनि सार्टिफिकेटखौ होनो थाखाय हाबाफारि खालामनाय समाव सार्टिफिकेटखौ लाखांनानै पार्किं खालामनाय जायगायाव थांनायाव जिबौजों सौजानानै जिउ गोमादों। जिबौआ सौखांनायनि उनाव बेखौ हस्पिटालावबो लांनाय जादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हायासै। थैनाय फरायसानि मुङा जाबाय आदित्य बालाकृष्ण, केरलानि थागिबि। NLFB आफादनि गेदेरफोरा आयेननि बेरेखा दंफां हानायफोरखौ खौरां मोननानै उल्टापानि फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय सलरपारा कालीपुराव गोथां दंफां दाननायखौ हमनो हादों। मोनसे दुखुनांथाव खौरां, बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय गनकपारायाव दुब्लियाव माइ हाना दोननाय माइफोरखौ सोरबा स्नेमनि दुथां सुबुङा सिरि सिरि अरजों सावनानै सिलिंखार खालामना गालांदों। निरन्जन बिश्वास आरो रायकिशोर बिश्वासनि माइ दुब्लियाव गासै 3,000 केजि माइफोरखौ सिलिंखार खालामना गालांदों आरो गासै 3 बिगानि माइफोरखौ खालामना गालांदों। बे जाथायखौ लकेलनि मानसिफोरानो खालामदों होननानै निरन्जन आरो रायकिशोरआ रागा जोंनाय फोरमायदों आरो बेनि सायाव एक्सन लानो थाखाय खावलायनाय जादों। महाराष्ट्रनि पुणेनि कन्डायाव सासे ड्राइभारा मोनसे भिडिअखौ रेकर्ड खालामना गालांना 6 ताला बिल्डिंनिफ्राय बारजुमनानै थैदों। भिडिअआव बुंनाय बायदिब्ला गावजों ज' मावफानाय आरबाज मिमनजों नांलायनाय जादोंमोन आरो आरबाजआ गावखौ गावनि बिसिनि बिफानि सिगाङाव लासिंसिं खालामनायनि जाहोनाव लाजिनानै दुखुजों बे जाथायखौ खालामदों होननानै ससियेल मिडियाआव हगारना गालांदों। थैनाय ड्राइभारनि मुङा जाबाय तौहिद महमुद शेख, 45 बोसोर बैसोनि। नखरनि 8 सुबुङा जिउ गोमानांगौ जाबाय। उरिष्यानि केन्झरआव गंसे मिनि बास गारिया लाखिना दोननाय गंसे ट्राकआव सौदावनानै जाब्रबथाय जानानै 8 सुबुङा जिउ गोमादों। मिनि बासजों गंनै नखरनि मानसिफोरा फुजानि थाखाय फुजा खालामनो थांगासिनो दंमोन। बेहायनो बे जाथाया जादों। थैनायफोरनि मुङा जाबाय मिता प्रधान, बिनि फिसाला आकाश आरो बिनि बिहामजो लिलि आरो गुबुन नखरनि थैनायफोरनि मुङा जाबाय बायाकान गौडा, मदन गौडा, मामिना गौडा आरो बाबिना गौडा। UPPLनि 4 EM MCLAफोरा थाबैनो BBF हान्जायाव जयेन जासिगोन। BTCआव 3थि आरो 4थि थाखोनि साख्रि होयोमोन। UPPL सोरखार फैनायनि उनाव जेबो गैया जाबाय होननानै खाम्फा बरगयारी बिथाङा फोरमायदों। मोनसे पलिटिकेल स्ट्रेटेजि जे BPF दोलोनि नेताफोरनि गेजेराव माबोरै कनफिउजन लाबोनो, बेखौ बिथां रनजित बसुमतारीया परबत जरायाव बुंग्रोदों जे गावहालायनो परबत जरायाव दारायसिगोन, आंलायनो आंनि समस्तियाव UPPL जानानै दारायगोन। बेनि उनाव जेब्ला आं काउन्टार खालामबाय जे जि UPPL दोलोआ दिनै BTCजों सृष्टि खालामनाय BTCखौ धंस खालामबाय, 40टा डिपार्टमेन्ट लाबोनायाव 16टा मेजर डिपार्टमेन्ट, एडुकेसन, PWD, हेल्थ, एग्रिकालचार, इरिगेसन बायदिसिना डिपार्टमेन्टखौ हरफिनजोब्बाय। BTCआ दिनै पावार गैला खालामबाय। बे दोलोआव आं मानो थांनो? जि BTCआ साख्रि होनो हायोमोन, 4 ग्रेड 3 ग्रेड साख्रि होयोमोन, बोसोरफ्रामबो जोङो 1000 2000 मानसिफोरनो जों साख्रि होदोंमोन। दिनै 3 बोसोर जाबाय बे UPPL गभर्नमेन्ट जानाय लोगो लोगो सासेबो जोंनि BTCनि गथ'फ्रा साख्रि मोनाखिसै। बे दोलोआव मानो थांनो? जोङो BTCखौ सालायनो थाखाय 200निबो बारा रेभिनिउ कालेक्सन खालायोमोन। जोङो हाथाय बाजार टेन्डार होनानै, बे बिलोफोरखौ टेन्डार होनानै, जोंनि एग्रिकालचारनिफ्राय जोङो टेक्स लानानै, नियम मथे टेक्स लानानै, फरेस्ट रेभिनिउफोरखौ गासिबो जमा खालामजोबनानै दिनै बिथांमोनहा रेभिनिउ कालेक्सन खालामनो हाला। फरेस्ट रेभिनिउखौबो आसाम गभर्नमेन्टजों लांजाबाय। बे दोलोआव मानो थांनो? जाय दोलोआ दिनै BTCखौ थेर बेथेर खालामबाय, 6 सिडुल होननाय गैला। दिनैहाय मोनसे कम्पेक्ट एरियामोन, बड'लेण्ड सृष्टि खालामनो मोनसे कनसेप्टजों जोङो बाउन्डारिखौ थिग खालामना लादोंमोन। नोंथांमोना खेल दंना गैया? BTCहा मोनसे कंक्रिट पलिटिकेल बाउन्डारि दंना गैया? दिनै बे 6 सिडुलखौ दिनै मा खालामखो बिथांमोनहा? फुरा माने जेबो गैयै खालामबाय, माने सेटेलाइट खालामबावबाय। सेटेलाइट खालामबाय, माखासे गामि सोदेरनानै बे राभा हासं बायदि, मिसिं काउन्सिलफोर बायदि, टिवा काउन्सिलफोर बायदि खालामबाय। दिनै 6 सिडुलनि बाहाय माबायानो गैला, थामोनथायानो गैला।
बे इउपिपिएलआव आं मानो थांनो जोङो बिटिसि दाग्रा बिटिसिखौ ग्रोम ग्रोम जों सालायदोंमोन बेखायनो इउपिपिएलआ जेरैबायदि धंस' खालामबाय बिटिसिखौ जों दा बिपिएफ हिसाबै गोख्रोङै गसंफिननानै फैगौ एमपि इलेक्सनखौ मोननै समस्ति क'क्राझार आरो मंगलदै उदालगुरियावबो देरहानानै जोङो फैगौ बिटिसि माबाजायाव इलेक्सनाव जेरैखि जाया जोङो सरकार दाफिनगोन सार पाब्लिक पिपल जइन जाथारसिगोन होननानै बिथांमोना जुदि नोंनिफ्राय खोथा मोनाब्ला बेबायदि बाथ्राखौ मारै बुंनो मोनखो सारा माबायदि क्लियार होनो सानो बेनि बेलायाव आं इतिमধ্যे बुंबाय जे बियो जाहैबाय इउपिपिएलनि स्ट्रेटेजि जोंनि गेजेराव कनफिउजन लाबोनो जोंनि इनफरमेसन बायदिब्ला आं दाख्लैबो बुंबाय जे दा बिथांमोननि माखासे नेताफ्रा जोंजोंसो कन्टेक्ट खालामदों आं इतिमধ্যे बुंबाय इएम आरो एमसिएलए साब्रै इउपिपिएलनि नेताफ्रा थाबैनो बिपिएफआव जगदान जागोन नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि